आंनि बिब'आसो गोदोरसिन माथो लागाव बोराय लागाव नुजाब्रा नै माबा आंख्लाया नै माबा फाग्लिया नुजानो लुगैथारदोंबालाय माथो लकेल थावयो नायना लानांगोन नोंथांमोना अर जोंब्लावबाय नै आयौ हेल' लोगोफोर आंनि भिडिअखौ नायलांलायदो दसे खमाय ओरैनो स्रायनो ओरैनो थास्लायस्लाय माथो खालामनो नोंथांमोनालाय मा खालामनो बेदर गोदानायखौनो दसे खमाय नायदो आरोना दसे टाइम माने ओरैनो फ्ला होदो आरोना बारा नङा गोलाव नङा ओरैनो ससे बानायदो आरोना ओरैनो फ्ला बानायगोन आरोना ससे ओरैनो बेदर गोदानायखौ नोंथांमोना नायबानो जाबाय लकेल दाउखौ माबायदि गोदायो लागायनायसै दिनै वाह ओमफ्राय टें टेरें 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 हो माबा खालामदों मा होनोमोनलाय बेखौ बे उदै आखावनायखौ मा होनोमोनलाय अपारेसन ना मा होनो अपारेसन खालामदों दाउजोमोन दाउआ अ माय गड बोरै दिनै लागायलायसिगोन नै लायजोलाय नैबे खर' आरोना बे खर' आयौ माबायदि गोदायो नायना लानो हागोन नोंथांमोना स्लिप स्लिप जानो हांगोन ना नैबे माबाखौलै बिबुखौ अ माय गड हेल' गाइस बिदिनो नै बेयाव माबा खालामदोंमोन आरो जोङो दै फुदुंदोंमोन बेखौ माने दाउखौ माबानो थाखाय सोमब्रनानै बिनि बिगुरखौ माबाखौ मा होनो गस्लाखौ खुनो थाखाय ओमफ्राय दा नै हाखावबाय मेजेमबो दंमोन आरोना दाउआ दिनै मालाय आलासि फैयोनो बिसा आलासि फैगोननो बिनि थाखायनो बुथारदों आरो ओमफ्राय आंनो आरोना गावग्राया गोरनाथिंनो माने नांनानै जखादों आरोना खर'आ अ माय गड उफ्राम आहा बिलाय माबाब्रा मायो माबायदि बिबु बिलाय इमान फिसा आंनि बिबुआसो गोदोरसिन माथो लागाव बोराय लागाव टें टेरें नैबे फिजोन आमायथु बोराय ना लागायबाय न' बिलाय मा बुस्थु मा गोमो इलाय अ खियो बोराया दिनै होखावमारसिगोन दिनै बोराया ना हाब दानो जानखानिसै yes आं बयलार बेदर जायोलै ओमफ्राय माने लकेल दाउ जाया नालाय ओमफ्राय दा नैयाव जानबाय आरोना रान्दिनिया जोंना थांबाय बिथिजाय दा फैगोन बिथि होखावबाय नै बोराया दांखावगासिनो बिथि आरो साराय जानगासिनो बिथिं आरो गोदागासिनो बिथिं आरो फन रायलायगासिनो मा खालामनो दे मोजाङै गोदा टें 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 रां टें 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 आयै बिदिबो दंमोन बिसोरा आयै अन्थाव बाथावनो सेस दिनै आं पाब लाबाय आरोना पाबा बयलार बेदर होयो नै बयलार बेदर बियो आलुबो दंखायो ओमफ्राय फालौबो दंखायो ओमफ्राय दा रान्दिनाय एवनोसै आरोना होमबा दिनै खानाया गोगोम जागोन सोरां ना नै थाव होबाय दिनै जामारलायनोसै ओरैसो आरो ओमफ्राय लालाबायनोसै नुजाब्रा नै माबा आंख्लाया नै माबा फाग्लिया नुजानो लुगैथारदोंबालाय माथो आंखाल मा बुंनो गोनां बेखौ नों इथि फै जफाय इन्डास्ट्रि फैगोन आंनो नुवाखै लांथिसो दङ मा देलायलायनांगौ ओइनोलै माबा आंख्लाया माबा आजिजेवनो नै फायला हरब्रा खनसे हेल' ओइनो पेसो बायनो बिदि माबा नोंदो जायालै माबा नङाबा बिदि मालाय पेसो लायलांबाय आंहासो लानो बावगारलांबाय साला थै बिदिनो नै एरबावबाय नायना लानो हागोन नोंथांमोना नै खेब बेरायलायदों नै माबा टावार नामा अ लकेलनो माने माबा नङा आरोना
लकेल थावयो नायना लानांगोन नोंथांमोना वाव जुम खालामलायनानै देखायदों आं नोंथांमोननि थाखाय खस्थ'नो ओमफ्राय नै एसे गोदागासिनो बेदर मा खालामनो नोंगौथ' ना मेडाम दे सोरनि हाबाब्रा orjung belum main nih, ayo beri jangan kena bilai khoda lah biar khoda kena lagu ber nendang mana tuh nendang minci jangan go orjung belum main yang pintura oh ini sebang mijem mana mijem tak kenal ya kawal lokal nala ini kayaknya ngelau deh makalam deh oh my god beri jangan kena ke beri tinjau ini gede guys narna kemudian kansilah pakai aupa aupa jatuh biar naik nih au, oi sungkri bay, sungkri biar na, nih yari air bubay, nah ini lana kan nentang mana, nih boiler sudah, ini biar empre lokal daw, mana ada boiler bilek, empre lokal dawa bilek, mana alas pura makan berjalan alai, bintang kan empre mana biji meni bidor, lap dengar na bisa, nih boiler kebayin lap deng, empre bay lokal kan butar deng. ओमफ्राय लबरदों गावग्राया आंनो बुथारग्राया बाबा आंनावसो नांबाय बिनि थाखायनो एसे खस्थ' जाबाय नालाय आंखौ दिनै मोनजागोन माने आंनोबो होगोननो आदसा खोब्बाय ओमफ्राय दा नै थबसिखौ सुयोनो माथिंजाय बैथिंजाय दंखल दं आरोना बेखौ देखायथ'ला आं बोराया दा गोदागासिनो लागाव दा गोदाबाय आरोना गोदागासिनो दानियानो बिसोरो मा होनो फालौ देनायदो फालौ देगासिनो हालदै होबाय हालदै होनो बावगारदोंमोन बिसोरा अन्थाव बाथावनो फेमिलि गोनां मानसि ना गोथावबो संनांगोन खोब्बाय आं नारनांगौ बेदर माबाखौ अर नालै इयाव सोरनिगोन आरोलाय ना दे खोमसि जायो नालै लकेल दाउ एवहैलायसिगोन गेसाव माने एव जानाया नालाय अदाबा मोनसेल' बिनि थाखायनो माने न' सिङाव थांबाय आरोना गायसिगोन न' सिङाव ओमफ्राय गेसाव बेखौ जानसिगोन एवसिगोन आरोना होजों दा आरो इयाव रावबो नेग्रा गैया नालाय नैला सैमा बुन्दि फैदों मासे सैमा बुन्दि दसेबो थानाया बिसिनि थाखायनो माला जालांगोन पात्ता मोना नै उखुर ना उखुर बेसा नागिरदो लकेल दाउनि थाखाय जों बेफोर सैमानि थाखायनो जेबो दोनजाया न'आव हाबो हाबनानै ओमफ्राय मा दोङो मा मायो नागिरनानै जायो उखुर बांखो फिसा गोनां ना एसे जावफ्लांबाय आरोना थेवब्लाबो माने एसे दुखु नाङो सैमाफोरखौबो मानि थाखाय नायनाया होनोब्ला नैला बिटि आरो मानसि फैबावदो बुन्दि नुवाखै अरलाय नागिरो दावराव जायो नुवाखै दा अरलायगासिनो सैमाफोरा बेफोरनि थाखायनो एसे बोरैबा जायो आरोना दा नै न' सिङाव फैलायबाय नै बेयाव एवगासिनो मोनसेबाव बेस होबाय लकेल दाउ इयो रानदिनि Sudah bayang kalau dok.
Oke, taruh. Lah kau. Tunggu tunggu. So guys, दा एबार बयलाराव थांलायनोसै आरोना जोङो बयलाराव मोननै संदो आरोना जोङो माने बिथिंबो संदो ओमफ्राय बिथिंजा नै बयलार नियाव बयलार मोनना इयाव बे बयलार आरोना ओमफ्राय जों लकेल दाउखौ एवगासिनो माने रानदिनाय नै बिथि संलाय आरोना जोंना जोंखौ बाबाया जोबोद रागा जोंदो नैबे नैला बे बयलार आरोना आलु बयलार बे राननांगोन दा नैबे जाबाय आरोना बयलारा एवनाय जाबाय आरोना इयो मोनबाय येस बे आरोना इखो ओमफ्राय बेयाव आरो नै लकेल दाउआ एवदों आरो दा नुगोन मोनथ'वाखै खोमा नैबो एबार इयाव होलायसिगोन आरोना बर' संनाया बांसिन गोथाव जायोनो बेनि थाखायनो गेसनिफ्राय लाबोबाय आरोना इयाव रानदिनिया नै गाइसमान लकेल दाउआ बेनो आरोना राननांगौ बहुद राननांगौ दैया रानाखै आरोना कालारखौ मोजां नुवाखै माने आंना मबाइला एसे स्लाइल नुयो आरोना बिनि थाखायनो निमाहा बिहरो नोंथांमोननिसिम नायनाला नै राननांगौ आरोना बहुद राननांगौ बोरायासै आरोना रानदिनिया एबार दसे समाय माने रानदिनि जाथ'दो सासेया ओजों थांलायबाय मानसिबा मोजां मबाइलाव एसे कालारखौ बोरैबा नुदों गासिनो लकेल दाउ इयो मोनथ'वाखै आरोना मोननो थाखाय एसे टाइम लायो मोनबायलै गाइसमान नै नायला मोनबाय आरोना बाब केमेराखौ मा जुम जाना दं आंनालाय आयौ हाबाब सोरबाफोर जानो लुगैदों नामाब्रा जानोबा फैनो हागोन नै हेलौ लोगोफोर माबा दाउफोरा बिरखालाबायदों खाथिजोंनो हेलौ लोगोफोर अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोननाय जासिगोन मानो होनोब्ला आंहा खामानि दङ मायावबा माने एसे बाथरुमाव थांनि खिनो ओंखारदों आरोना खिनो एकदम दयनिफ्रायनो खिनो ओंखारगासिनो थेवब्लाबो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरोना लोगोफोर गाज्रि दा मोनसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन अके